बावखुंग्रि हिसाबै नोंथाङा बेसेबां आरो मा बायदि पेट्रल डेभेलप खालामना बा जौगानाय खालामना हादों होनना सानो नोंथाङा? गासिखौबो 100% हाजोबाखै। सोलोंथाइ बिथिङाव नोंथाङा माबायदि खामानि मावदों? सोलोंथाइ बिथिङाव जोंनाव बुरजाद्राय मावनांगौ होननानै सानाखै, नांगौखिनिफोरखौ जोङो मावबोदों। आरो लाइमोनफोरनि थाखाय बेसेबां माबायदि खामानि मावनो हादों? बे लाइमोनफोरनि थाखाय जोङो बै समाव जाय मेट्रिक मोजां पास खालामो बिथांमोननो जोङो सामान्य एसे फैसा रानना होयोमोन। बेखौबो माने जोंनिफ्राय अनसायनाय एसे होयोमोन। 2025 सननि जे सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थि, बे बिसायख'थियाव बेवहाय जों बिबानो देरहागोन, आंनो देरहागोन, बेवहाय सन्देह खालामनांगौ जोंनि बाथ्रा। गोदान माबाफोर मिशन लानानै बा मोन्थोर लानानै हाबैगोन नामा समस्थियाव? मोन्थोरा जोंना बेनो, मोनबा बिपिएफआ गेरेन्टि होदों। इयुथफोरनो रां मदद होनाय, लेंग्रा लेंग्रिनो माने सहाय खालामनाय, बेखार मानसिफोरनो सहाय खालामनाय, बेफोर बिजनखौ लानानै जोङो बेफोर मोन्थोरफोरखौ लानानै रायजो राजानि गेजेराव हाबगोन। बावहाय बिपिएफआबो माने स्ट्रङैनो दं, एसेबाबो इउपिपिएलआबो दिनै दङ। क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै बुंनो हागोन नामा बेसेबांसो मानसिजों देरहानाय? क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दिनैनि दिनाव नायोबा 12थायाव देरहानाया फ्राय निश्चित। खुलुमबाय। नैबे समाव जोङो माखासे राजखान्थिनि खोथा बाथ्राखौ जोङो सावरायनो थाखाय जों दिनै जोंनि गेजेराव सावरायगिरि महरै सासे लानानै फैदों। बेनो जाहैबाय बावखुंग्रि बियाबनि सासे थांनाय आगस्ट दाननि 4 खालारखालि बिपिएफनि दोलोनिफ्राय एबा बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 4 खालारखालि 20था बियाबाव 22 जन बियाबनि बिजाथिफोरखौ माने मुं फारिलाइखौ होनानै दोनदोंमोन। दा बेनि गेजेराव बावखुंग्रि बियाबावबो सासे बिजाथिया मुङा मख'जादों। बिथाङानो जादों दानेश्वर गयारि। आरो बिथांजों जोङो नैबे आथिखालनि जिखिनि राजखान्थिनि थासारि, बे राजखान्थिनि थासारिखौ जों सावरायनो थाखाय जोंनि बड'लेण्ड रादाबा बिथांनि सेराव फैदों। जा जोङो नैबे बावखुंग्रि बियाबनि जिखिनि थासारि, बे थासारिनि सोमोन्दै जोङो बिथांजों माखासे खोथा बाथ्रा सावरायगोन। नोंथांखौ जोङो जोंनि बड'लेण्ड रादाबाव गिबियावनो बरायग्रोबाय। गिबियावनो आङो बड'लेण्ड रादाबनि जाय बिथांमोनखौ धन्यबाद होबाय। आरो जाय बिथांमोना बड'लेण्ड रादाबखौ नायो, आं बिथांमोननोबो आंनि साबायखर होनाय जाबाय। थांनाय 4 तारिख दावधाराव जानाय पिएमपि बड'नि जे बिसायख'थिनि सावरायनाय, आरो बे बिसायख'थिनि सावरायनायाव, पार्टिनि सावरायनायाव जोंहा मानगोनां पार्टिनि लिडार मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा जे 22 जननि नाम फोसावबाय, बे 22 जननि नामाव आंबो खेबनि थाखाय नाम बिलाइ फोसावजाबाय। आं बेनि थाखाय धन्यबाद होदों आरो आसा खालामदों जे आसाखौ लानानै आंनि नाम बिलाइखौ फोसावदों, बे नाम बिलाइ फोसावनायाव आङो जाफुंसार होनो थाखाय जेब्लाबो थियारि। आरो फैबाय थानाय रिजाल्टआव निस्सय बावखुंग्रि समस्थियाव जोंना बिपिएफ राजनितिक दल जानानै आंनो देरहासारगोन, आं बेखौ आसाबादि। खेबबा बिसायख'थिनि थाखाय नोंथाङा नाम फोसावजानानै आरो बिसायख'थिनि गेलेबोबाय थादोंमोन। आंथ' 2005निफ्रायनो गेलेबोबाय थादोंमोन। आङो खनब्रै देरहाखांबाय। एबार खेबबानि थाखाय देरहानो थांगासिनो दं। रायजोफ्रा जथेस्थ' आंखौ सहाय खालामदों आरो जथेस्थ' आंनि रायजोफ्रा बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा जों ज'यैनो खामानि मावदों। जायनिखि बिटिसि एकर्ड जानायनि उननिफ्रायनो जि 2025 मायथाइयाव बिसायख'थि जादोंमोन, बे समनिफ्रायनो नोंथाङा देरहादों। बे देरहानायनि आमोलाव मा दं होनना सानो नोंथाङा? गिबि जोंहा 2005 सनाव जोंनि बिटिसिनि बिसायख'थि जाजेनदोंमोन। बेनिफ्राय आङो देरहाबोगासिनो दं। आं सानो आंनि बै समनि मावनाय, सेंग्रा समनि, उन्दै समनि मावनाय, उन्दै समनि जे समाजजों मिलिनानै थाबोनाय, बयखौबो जाथिखौ ज'यै जोङो दावगाहोनायाव खामानि मावनाय, जोंनि एरियाया बेकवार्ड एरियामोन, बे बेकवार्ड एरियाखौ खामानि मावनानै दिनै बावखुंग्रिया एथ' समायना रमायना जाबाय। बेनि थाखायनो दासिमबो जोंनि बावखुंग्रिनि रायजो राजा बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा जोंजों बिपिएफ राजनितिक दलाव थाफायो।
बावखुंग्रि हिसाबै नोंथाङा बेसेबां आरो मा बायदि खेथ्रआव डेभेलप खालामना बा जौगानाय खालामनो नाजादों होनना सानो नोंथाङा? गासिखौबो 100% हाजोबाखै, औ खिन्थु जोङो सेस्था खालामनो हादों, नाजादों। जोंनि दिनाव जोंनि बावखुंग्रियाव लामा दोंसेबो गैयामोन। बे लामाफोरखौ जोङो दिनै क'क्राझारनिफ्राय गौरां नगर सिभिल एसटि अफिस भिलेजफोरा, क'क्राझारनिफ्राय थिनथिला चक्रसिला आलुबुइ लामा, क'क्राझारनिफ्राय नायगाव थांनाय लामा, क'क्राझारनिफ्राय फुरखिबारि थांनाय लामा, बेबायदि लामाफोरखौ जोङो सौरायखेलानिफ्राय आप टु दाउखिबारिसिम थांनाय लामा, बे लामाफ्रा जेबो गैयामोन, नाम गुनबो गैयामोन। बे लामाफोरखौ जों बानायनो हादों आरो बेनि थाखाय रायजोफ्रा आंखौ जथेस्थ' सहाय खालामदों। सोलोंथाइ बिथिङाव नोंथाङा माबायदि खामानि मावदों? सोलोंथाइ बिथिङाव जोंनाव बुरजाद्राय मावनांगौ होननानै सानाखै, नांगौखिनिफोरखौ जोङो मावबोदों। जेरै हरनागुरि हायार स्कुलखौ बाउन्डारि वाल, जेरै गोबां स्कुलफोरखौ नांगौ रोखोमनि जे नांगौ, हायाबाबो सेस्था खालामनानै जेखौ हादों बेखौ मावबोदों। आरो लाइमोनफोरनि थाखाय बेसेबां माबायदि खामानि मावनो हादों? बे लाइमोनफोरनि थाखाय जोङो बै समाव जाय मेट्रिक मोजां पास खालामो बिथांमोननो जोङो सामान्य एसे फैसा रानना होयोमोन। बेखौबो माने जोंनिफ्राय अनसायनाय एसे होयोमोन आरो बिथांमोननि एडमिसन बेफोरखौ जों मावना होयोमोन। आरो गोबां समाव IIT इन्जिनियार डक्टर फरायनायफोरनो बै समनिफ्रायनो जोङो BTCआनो बिथांमोननो 50,000 1 लाख करि जोङो बिथांमोननो होबोदोंमोन। जिहेतु नोंथाङा गिबि 2005 मायथाइयावनिफ्राय नोंथाङा बिसायख'थि गेलेबाय खनब्रै, बेवहाय मा मिसन लानानै रायजोफोरनि गेजेराव हाबोमोन नोंथाङा? बेसिकेलि जोंनि जायगाया बै समाव आन्दलनफोरनिफ्राय गोबां दुंहावआव बारहावा दंमोन। बे दुंहाव बारहावाखौ जोङो फोजोबनो हादों, बै समावनो हाखादों जोङो। आरो बे दुंहाव बारहावाखौ फोसाबनायनि थाखाय रायजो राजाफ्रा जथेस्थ' सहाय खालामदों आरो दिनैसिमबो सान्थियैनो दङ। बेफोर भिजनफोरखौ लानानै जोङो खामानि मावदों आरो रायजो राजाजों जोङो गेट टुगेदार खालामदों। दा नैबे गोदानै जिखिनि बिसायख'थि नोंथांनि मुं फारिलाइया ओंखारबाय बावखुंग्रि बियाबाव, दा बेवहाय नोंथाङा गेलेनो थाखाय थियारि, बेसेबां माबायदि थियारि जानानै दं? आं 100% थियारि आरो आसा खालामदों 2025 सननि जे सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थि, बे बिसायख'थियाव बेवहाय जोंनि बिपिएफआनो देरहागोन, आंनो देरहागोन, बेवहाय सन्देह खालामनांगौ जेबो बाथ्रा गैया। गोदान माबाफोर मिसन लानानै बा मोन्थोर लानानै हाबैगोन नामा समस्थियाव? मोन्थोरा जोंना बेनो, मोनबा बिपिएफआ गेरेन्टि होदों। इयुथफोरनो रां मदद होनाय, लेंग्रा लेंग्रिनो माने सहाय खालामनाय, बेखार मानसिफोरनो सहाय खालामनाय, बेफोर भिजनखौ लानानै जोङो बेफोर मोन्थोरफोरखौ लानानै रायजो राजानि गेजेराव हाबगोन। दिनैनि जे बिटिआर सरकारा फैलार जाबाय, जेबो खामानि मावनो हायासै, माने बिथांमोना 1600 किल'मिटार लामा मावदों होनदों, खिन्थु जोंनि बावखुंग्रियाव बेखौ नुनो मोना आरो बेफोरखौनो इस्यु खालामनानै जोङो रायजो राजानि गेजेराव हाबगोन। नोंथांनि समस्थियाव जिहेतु बिपिएफल' थानाय नङा, बेवहाय इउपिपिएलबो थागोन, बिजेपिबो थागोन, कंग्रेसबो थागोन। दा बे बेलायाव नोंथाङा सोरखौ बांसिन फेक्टर होननानै सानो? इलेक्सनाव बिसायख'थियाव रावबो फेक्टरनि नङा, गासिबो फेक्टर आरो गासिखौबो फेक्टर लानानै जों आवगायगोन। सोरखौबा कंग्रेसआ फेक्टर नङा, सोरबा बिजेपिआ फेक्टर नङा, सोरबा एबिपिआ फेक्टर नङा, सोरबा इउपिपिएलआ फेक्टर नङा, जों बेखौ सिन्था खालामा। जोंहा 52%, 52% जों मारै मोननो हायो, बेखौ जों मोननो थाखाय जेब्लाबो सेस्था खालामगोन आरो बे मोन्थोरखौ लानानै जोङो आवगायलांगोन। बे बावखुंग्रि हालामाव बा बावखुंग्रि बियाबाव मा जनजातिनि मानसिफोर दङ? जोंनाव गिबियावनो बर' दं, नेक्स्टआव मुस्लिम दं, थार्डआव राजबंसि दं, फर्थआव गार' जाथि दं, फिफ्थआव बाङालि दं, बेंगलि, ओमफ्राय बिदिनो राभा दं, आदिबासि दं, सुद्र दं, नाथजुगि दं, हिन्दीबासि दं, बिदिनो गोबां असमिया दं। गोबां जाथिनि गेजेराव जोङो राजनिति गेलेनांगौ जायो आरो बे राजनितियाव आं बिभिन्न' जाथि जन'गस्थिजों ज'यैनो खामानि मावो। बेसेबांसो भटार जागोन बेसे? जोंनाव
50,820 बेनि गेजेराव बेसेबां भट मोननो हागोन होननानै सानो? आं आसा खालामदों 23,000सो भटखौ बिपिएफआ दिनैनि दिनाव मोनगोन। सिगां थांनाय समफोराव बा थांनाय बिसायख'थिफोराव बेसेबांसो नोंथाङा भटआव देरहानो हादों? आं थांनाय बिसायख'थियाव 52% मोनदों। औ बिसोरो गासै 48% जयै मोनदों, आङो 52% मोनदों। दिनैबो आङो 52%खौ मोननो थाखाय जेब्लाबो थियारि। नैबे समाव बिपिएफ दोलोआ रावजोंबो एलायन्स लायालासिनो गेलेगोन नामा? दिनैसिमथ' बे थिरांथा दं, जोंहा रावजोंबो एलायन्स जानांगौनि बाथ्रा रायलायाखै। जोङो गाव हारसिंनो थांनानै देरहानो जेब्लाबो सेस्था खालामदों आरो देरहागोन। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ बिपिएफ आरो इउपिपिएलखौ जयै जानायनि जि खोथा ओंखारबाय थादोंमोन, सावरायबाय थादोंमोन, बे बेलायाव जोङो खौसेनि बाथ्रा सावरायफिननायखौ जों नुनो मोनासै, जायनि थाखाय नोंथांमोननि जि बिपिएफ दोलोआ टिकेटनि जिखिनि डिक्लेयारखौनो खालामखानानै होबाय, दा बे बेलायाव खौसेथिनि बाथ्राया फैगोन ना फैलिया? बेखौथ' ओरैनो मबाइलफ्रावसो नुदों, औ खिन्थु हसा हसिखै बेसेबां आग बारायदों आं दिनैसिम मोनथिया। बेनिफ्राय डिक्लेयार जानाय जायैनि बाथ्रायाथ' जोंहा डिक्लेयार खालामबाय, बावहाय हयथ' खामानि मावनाया एसे लासै जाबाय। बेनि थाखाय फैबाय थानाय समाव समासो दिन्थिलांसिगोन आरो समासो जोंखौ बिथोन होसिगोन। समजों लोगो लोगो जों खामानि मावनो थाखाय जेब्लाबो थियारि। नैबे समाव नोंथांखौ आं सानदि नोंथाङा जिहेतु सरकारजोंनो लोब्बा गोनां होननानै नोंथांखौ बुंनो नांगोन, मानो होनबा नोंथाङा दिनैसिमहालागै एमसिएल जानानै दङ, एसेमब्लिफोराव जिरायनानै खामानि मावनो मोनगासिनो दङ। बे समाव इउपिपिएलनि जि सरकार सामलायनाय प्रमद बर'नि दैदेननायाव बिथांनि सरकारनि सायाव नोंथांनि नोजोरा माबायदि? जोङो जिहेतु अपोजिसननि कर्मि जाबाय, मेम्बार जाबाय, बे हिसाबै रायजोफोरनि नांगौखिनिखौ जों सोङो, खिन्थु बिथांमोना दिनैसिम जेबो मावनो हायाखै आरो मोजां रिप्लाय दिनैसिम होनो हायाखै। बिसोरनि माने खालि थगायनानै मारै माने बारग'लांनाय, आरो बे बारग'लांनायनि साजाखौ जोङो होनो थाखाय जोङो थियारि जाबाय आरो बेखौ फैबाय थानाय बिसायख'थियावसो मोनथिसिगोन। मा बिथिङाव बांसिनै नोंथांनि जिखिनि थगायनायनि खोथा बुंदों, मा बांसिनाव बिथिङाव थगायनाय बाथ्राखौ बुंदों नोंथां? डेभेलपमेन्टेलनि खोथा, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खोथा, गोबां बेबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना थगायलांबाय। जोंनि जुबक जुबतिफोरखौ लानानै खामानि मावनायाव जेरै आवगायाव न'खर साख्रि होनो खोथा बुंदोंमोन, बेसोरबो जायासै। बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनदोंमोन, बेबो जायासै। ओमफ्राय माखासे नेसनेल पलिसि आरो स्टेटनि पलिसिखौ लानानै बिथांमोना राजनिति आवगायदों, खिन्थु दिनै बिजेपिआबो बुंनो सानदों बेयो जोंसो होनदों। बेनि थाखाय बिथांमोननि थगायनाया आस'खान्दा जानानै थासिगोन आरो। बिजेपि दोलोआबो बिटिआर ओनसोलाव मोनसे मिसन लानानै फैगासिनो दं, बिटिआर मिसन होननानै, बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? आं मस्ट वेलकाम, खारन गणतन्त्रआव बयहाबो गेलेनो थाखाय राइट दं आरो दिनै बिजेपिआबो जिथु गेलेनो आवगायफैदों आरो बिजन लानानै खामानि मावनो आवगायदों, आं वेलकाम खालामदों। बिथांमोनाबो बिभिन्न समस्थियाव जिहेतु गेलेनो नागिरदों, आं बेखौ वेलकाम खालामदों आरो गेलेनो थाखाय बिथांमोन फैनायनि थाखाय जोंनि बिपिएफ राजनितिआ जेब्लाबो बादा गैया, जेब्लाबो वेलकामसो खालामदों। गोसो जायोबा हारसिङैबो सरकार दागोन हागोन होननानै बुंदों बिजेपिआ, बेनि सायाव मा बुङो? बे गावसिनि खोथा, जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया। नोंथांनि नोजोराव हागोन ना हायाबो? हानाय हायैनि खोथाया जाहैबाय रायजो राजानि खोथासो। रायजो राजाया हयथ' सापर्ट होयोबा हागोन, रायजो राजाया सापर्ट होआबा हाया। दिनैसिम बे खोथाखौ थिरांथा खोथा बुंनो हाया, जिहेतु बावहाय बिपिएफआबो माने स्ट्रङैनो दं, एसेबाबो इउपिपिएलआबो दिनै दङ। खिन्थु इउपिपिएलआ बाराद्राय थगायनायनि थाखाय आरो बे 5 बोसोराव मोजां खामानि मावनो हायैनि थाखाय गोबां जायगायाव बिथांमोना दावराव दावसि आरो टिकेट लानानै दिनैनि समाव जोंनि बावखुंग्रियावनो गोबां दावराव दावसि, सोरबाबा लुबैयो, सोरबाबा माने नागारा। बे टिकेटखौ लानानै दावराव दावसि जागासिनो दं आरो बिथांमोना बेनिनो खहाया जानो थांगासिनो दं। नोंथांनि नोजोराव नोंथांमोननि जि बिपिएफ दोलोआ बेसेबांसो मासि लानानै सरकार दानो हागोन होनना सानो? 100% देरहाजोबा, मिसा खोथा बुंनानै जोङो लाब गैया। जोङो 25निफ्राय 30% 30 मासिखौ लानानै जोङो देरहागोन
आरो बे देरहानानै जोङो आरामै जोङो गभर्नमेन्ट दानो हागोन। क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै बुंनो हागोन नामा बेसेबांसो मासि लानानै देरहानाय? क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दिनैनि दिनाव नायोबा 12थायाव देरहानाया फ्राय निश्चित। खारन गुबुन राजनितिक दोलोआ माने बेवहाय बारा स्ट्रं नङा। 12थाबो देरहानो थाखाय जोङो जेब्लाबो थाग थियारि जादों आरो बेखौ लानानै जोङो आवगायबाय थादों। नोंथांनि समस्थियाव नोंथांनि जिखिनि दोलोनि मावथिफोरा बेसेबां स्ट्रं जानानै दं? जोंनावथ' स्ट्रंखा। खारन जोंनाव जों नुदों गुबुन गुबुन राजनितिक दोलोआ इलेक्सन जाजासिम हिर' रिजाल्टआव जिर'। रिजाल्टआव जिर' जायो ओमफ्राय रिजाल्टआव जोंहानो माने सब समय देरहाबाय थायो। बे दानि खोथा नङा। जों खनब्रै देरहाबोखाबाय, खनबायावबो बे जानो थांगासिनो दं। दा नैबे समाव नोंथाङा सासे बिजाथि महरै बावखुंग्रि रायजो राजाखौ मा खावलायनो लुबैदों? आं बेखौनो खावलायगोन जिहेथु जोङो BPF हिसाबै एबा आं दनेस्वर गयारि हिसाबै गुबुन गुबुन रायजोफोरखौ जेरैबायदि सनमान होनानै रायलायो, सनमान होनानै आङो खामानि मावो। बे खामानि मावनायनि सायावनो जोंनि रायजो राजाफ्रा बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा आंनोनो भट होगोन आरो BPFनो भट होगोन। आं बेखौनो खावलायो। गोजोननाय थाबाय। दनेस्वर गयारि बिथांजों जोङो माखासे बावखुंग्रि बियाबनि खोथाखौ जों सावरायबाय। स' बिथाङा 2005 मायथाइनिफ्रायनो बिसायख'थि गेलेबोनानै आरो दिनैनि सम 2025 मायथाइनि जि सेप्तेम्बर दानाव बिसायख'थि जानो गोनां, बेयावबो बिथाङा सासे बिजाथि महरै सायख'जादों BPF दोलोनिफ्राय बा हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय। दा बिथाङा गावनि बियाबाव गेलेनो थाखाय गोबां साखाफारा जादों होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों। नोंथांखौ जोबथारनायाव जोंनि बड'लेण्ड रादाबनि जानानै साबायखर बावहरबाय नोंथाङा जोंनो माखासे सम होनायनि थाखाय। थेंक इउ, खुलुमनाय थाबाय।